दिनै बे रङिया खाथिनि फनिधर बसुमतारिनि बे न'खरनि सिथ्लायाव दिनै बाङालि खुसि गामि। बाङालि खुसि गामिनि फनिधर बसुमतारिनि सिथ्लायाव जोङो ज' जाफैदों आरो बेवहाय दिनै बिथांनि जिथु सोरजिनाय, जेरै माने ककबरक आरो बर' मोननै रावनि मोनसे सोदोब बिहुं बायदि, बेखौ बेखेवनायनि हाबाफारि लानाय जादों। आरो बिथाङा बुंनाय बायदियै बे मोननै रावखौ बिथाङा ककबरक सुबुंफोरनि जिथुनाखि बुंनाय राव आरो बर' राव, बेनि माखासे जिथुनाखि प्रिलिमिनारि राव दङ, जिथुनाखि जोङो सानफ्रामबो बाहायो, बे इउजिबोल रावखौ, बेबहारिक रावखौ बिथाङा गासैबो बुथुमनानै दिनै बिजाब महरै बेवहाय बेखेवबाय। आरो गोबां बेवहाय माने जोंनि गेजेराव बे बेखेवनाय हाबाफारियाव गोबां माने गेदेमा सुबुंफोर, रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बे ओनसोलनि माखासे गुबुन गुबुन रावारि सुबुंफोरनि बेवहाय नुजाथिदों। जों जोबोर गोजोननाय मोनदों जे बर' रावा दिनै भारत संबिजिरनि दाइनथि फारियाव हाबनायनि उनाव बे रावा मोनसे टेकनिकेल आरो एडमिनिस्ट्रेटिभ राव हिसाबै सिनायथि मोनबाय आरो बियो भारत सरकारनि मोनसे गनायजाथाव राव जाबाय। बेयो one of the official language जाबाय। आरो जोङो बे रावखौ, बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय, जोङो बेखौ लिंक लेंगुवेज हिसाबै लांनो थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादानो जा आरो बर' लिरगिरि बिथांमोनानो जा आरो माखासे सानसुमै बिथांमोनानो जा, जोङो नाजागासिनो दङ। आरो बे रावखौ जोङो गुबुन गुबुन भारतनि गासै 22 राव, इंलिस आरो हिन्दीजों लोगोसे 24 राव, बे रावजों जोङो फेर मारिनानै मारै बर' रावखौ जों जौगाहोनो हागोन, बेखौ जोङो नाजागासिनो दङ। आरो बर' रावा दिनै टेकनिकेल राव हिसाबै सिनायथि मोनबाय आरो बे रावखौ बावैसो भारतनि संबिजित डक्टर बि.आर. आम्बेदकारा जिथु सुजुलांनाय संबिजित, बेखौ बर' रावजों दानस्लायनानै भारतनि माने हादरगिरि द्रौपदि मुर्मुआ बेखौ आनुस्थानिकभाबै बेखेवलांबाय। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आरो जोङो बे बर' रावखौ दिनै जोङो माने गुबुन गुबुन बिथिङाव, दिनै जोंहा बिजों दङ, बर' बिजों दङ, बर' मिडियाम दं। खालि जों बर' मिडियामखौल' नायालासिनो बे रावखौ गुबुन हारिनि जौगा हारिनि राव बायदि जोङो दावगाहोनो थाखाय बा बेखौ जौगाहोनो थाखाय नाजादों। आरो दिनै बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै बर' जोंनि हारिमायारि माखासे आफादफोरनि मददजों जोङो बर' रावखौ जौगाहोनांगोन। आरो आं बेखौनो खावलायनो लुबैयो, जोङो बर' बिजोंल' गायसननानै दोनब्ला जानाय नङा। बेखौ जोङो न'खरनिबो मोनसे राव हिसाबै जोङो बाहायनांगोन। न'खरनि गथ' गथायफोरखौ जोङो फोरोंनांगोन आरो जोङो बर' रावारि फिसाफ्रा बयबो बेखौ बाहायनांगोन। जेरै बे रावखौ जुदि जों बाहायाब्ला, गावनि बिमानि रावखौ जुदि बाहायाब्ला, जोङो बे रावखौ मोनसे मुलुगनि राव हिसाबै बा हादरनि राव हिसाबै जोङो बेखौ माने मोननो हानाय नङा। ओरैनो बिदिन्थि बायदियै गोबां स्पकेन राव, जिथुनाखि आनसिडिउल राव, बे रावफ्रा दिनै माखासे गोमालांनो नागिरदों। आरो बे गोमानाय रावफोरखौ जों नुनो मोनदों जे बांसिनानो बे रावखौ दानि मुगाजों गोरोबनाय जायफोरनिखि लाइमोन हान्जा आरो जायफोरनिखि फरायगिरिफोर दङ, बिसोरो गावनि बिमानि रावखौ नेवसिगारनायनि थाखाय जादों होननानै जों साननो हायो। आरो समाजनि। जायफोरनिखि दैदेनगिरि दं, लिरगिरि दं, बिथांमोनहा गोबां बिबान दङ बे रावखौ फोथांनो थाखाय। दिनै फनिधर बसुमतारिया माने बिथाङा बिनि सिगाङावबो माने बिजाब गांनैसो लिरबाय आरो बिथाङा लिरगासिनो दङ। सासे आजिरा मोननाय पुलिस अफिसारा बिथाङा गावनि जिउआव थांनानै थासान्दियाव माखासे डकुमेन्टारि बा माखासे रेकर्ड गालांनो हाबाय। आरो दिनै बेवहाय जोङो बे डिमासा आरो बर' बेनि गेजेरनि जिथुनाखि सोदोब बिहुं, जों बेखौ बेखेवनो हानाया जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आरो आं फनिधर बसुमतारिनि इयुनखौ नायनानै बिथाङा जाहाथे आरो बेबायदि सोरजिनो हाबावो, बेखिनिखौ आं आसा लाखिदों। आरो दिनै जोङो बे बिथांनि सोरजिखौ जोङो माने बिथाङा त्रिपुरायाव थांनानै जिथुनाखि गासै खामानिखौ मावफुंनानै दिनै बे रङिया जिल्लानि आन्दारावनो बिथाङा गावनि न'खराव बेखौ बेखेवनो हाबाय, बे गोजोनथाव बाथ्रा आरो जों दिनै जोबोर गोजोननाय मोनदों।